Halo लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोन खनसिंलाय फिन खेबसे बर' फिनाय थाबाय लोगोफोरनि दिनैनिया ड्रेसा एसे बेलेग ना ड्रेसा एसे बेलेग दिनना बर'नि आर'नाइ गामसा ओमफ्राय गस्ला गुफुर लोगोफोर दायो कलेजाव थांनो नागिरदों आरो फ्रि बैसागु फालिनो नागिरदों जोंहा दिनै कलेजाव लोगोफोर बेयाव थांनो नागिरदों ओमफ्राय आं माने न'निफ्राय लाबोनाय जायासै ब्लगखौ माने आं बाइकजोंसो फैबाय दिनै ओमफ्राय गामसाखौ माने न'निफ्राय गानबोनाय मोनबा बिरखार बोजोबगौमोन नालाय लामायाव फैनायाव ओंखायनो आं लोगोनि न'आव गानफैबाय गामसाखौ लोगोफोरनि बिथिं लोगोआ दङ बेखौ जाहैखानांगौ हाय जों बिथांनिबो चेनेल दंना औ मामोनलाय चेनेल नामा जेडि क्रिएटार्स लोगोफोर आं चेनेलखौ लिंक होना होगोन डिसक्रिपसनाव एसे खोन्थाना होदो दिनै जोंहा कलेजाव माबादों आरोना फ्रि बैसागो बिनि थाखायनो जों दिनै थांनायदों रेलिबो दङ दिनै कालचार माबा खालामनाय थाबायनांगौ आरोना माजिबा कलेजनिफ्राय हायार सेकेन्डारि स्कुलसिम ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै होनबा जों दायो थांबाय थानोसै लोगोफोर नायलांफाबाय थादो लोगोफोर लेट्स गो कलेज मोनफैबाय गाइस जोंहा कलेज मोनफैबाय लोगोफोर जों फाइनालि कलेजाव मोनफैबाय आरो ओमफ्राय लोगोफोरनो इथिं लोगोफोरजों दायो मेन जायगायाव थांग्रोनोसै आरो बाथौ गायनाय ओमफ्राय बायदिसिना खालामनायाव थांग्रोनोसै जोङो लोगोफोर नायबोबाय दा गासिबो नै कलेजआ बेबायदि माजबाद कलेज बर'नि उवाल जेखाइ खबाइ ओमफ्राय नैबेखौ मा होनोमोनलाय खखा बियो ओमफ्राय नैबे सोरखि बियो ओमफ्राय नैबेसो जेन्थेर ओमफ्राय नैबे मा गाहेन दे खेबसे हायोना हो इउटुबाव थांगोन ओमफ्राय नैबे जेन्थेर नै जोंहा बाथौ बेयाव खालामजाबाय सिजौ माने बर' हारिनि बाथौ गायनाय माने हिन्दु धोरोमनि फालिनाय मा नांगौ बेखिनिखौ लाबोजोबनाय जाखाबाय आरो बेयाव गासिबो खामानिया जागायलांबाय थासिगोन जाहांबाय रेडि जाजोब्बाय गासिबो जगारफ्रा जिरायथ'बाय लोगोफोर नै पेन्डेलाव लोगोफोर नै बेखौ सोर लागोन मा इयो ओंखाम हैनाय नोंना रुला ओंखाम हैनाय ओमफ्राय इयो मा बुस्थु खोथिया बायदि नुवाखै लोगोफोर होनबाबो खोथिया आरो दसेनि थाखाय ना देलाय हाय होनना होलाय हाय दे आब'आबो हाय ओइथिं दङ जोंहा सारमोना ओमफ्राय दायो फार्स्टआव मा दं होनदों हा रिलि दंग्रोयोनो लामायाव थाबायनाय हिन्जाव गोदान फैथ'वाखै बबेनि हिन्जाव गोदान नालाय माजबादनिनो सोरखौ दोनदों प्रिति हौवा गोदान अनसुला हौवा गोदान हिन्जाव गोदान जोंहा फैथ'वाखैनो फैबाथाय ओमफ्राय रिलि थांसै आरो फैबाथाय रेडि जाबाय नोंनि दिनाव मा जाथ'दों नोङो सिबिल दिउरि जादों आसारि नै जोंहा रेडि खालामगासिनो जाहांबाय आरो आब'मोनना मा रुल दं बैराथि गय रानग्रा मा थांनो नागिरखोलाय रिलियाव थांनो रेडि जाहांबाय ना रिलियाव थांसै जोङो Jauh kota
गाबदोब्रा हिनजाव गोदाना बोराय बोराय रुल जाखायो एक्टिंआ देलाय सिख्लाफोर खेबसे हाय अबाव थांनो नागिरदों कालचार रेलि आबै आबौ ओमफ्राय आबैया बेनो दा आबैया बेनो ओमफ्राय आबौ हारिमुवारि हान्जा सुरनाय कालचार रेलि दे आबौफोरा एसे बोर होनानै हो इसोरखौ मोजां हाबा जानानै संसार जानो हानायनि थाब मोननायनि थाब सेकेन्ड ससे अरखा कालचार लाइननि मानसि नालाय बेबायदिनो जाखायो Mingbai abai? Mingbai abau. Woi abu alai? Mingdona? Jala नै एफा गरमाव थाबायनांदों बेस्रा मेंगासिगोन नोंहालाय? नै आंना हिनजाव नायनो नागिरदों हिनजाव नायनो नागिरदों थुरिनुरा बाथिगारो होननाया Masa Miếng bay na Lago Ang kepiling itu warna nama Sampai Con sò bay guys, đã sẽ có sò phải làm sao cái sò này đấy. Đây mình phải đây con sò. À đây con sò này mình đi cùng dengan लोगोफोर जों गिदिंना फैफिनबाय लोगोफोर फैफिनबाय बेयाव ओंखाम जानाय पार्ट माबा संग्राफोर जाबाय ओंखाम ओंख्रिया बिमा बियो माबादों गोखा गोखै आच्छा दालि ओमफ्राय नै अमा बेदर लागायनोसै ओमफ्राय बिराद मेंबाय ना बिराद मेंबाय बिराद गोलोमजोब्बाय नै बिराद गोलोमजोब्बाय दसे जिरायना लानोसैलाय ओमफ्राय जोंहा सिख्लाफोरनि मोसानाय नायनोसै दसे मोसानोसै दाहाय लास्टआव दा दसे उनाव माबा लास्टआवथ' बारलांनाय जाखागोन बियो ओमफ्राय दा सिख्लाफोरनि मोसानायखौ नायनानै जों मेंगा होना थानोसै ओमफ्राय लोगोफोर रिलिंनिफ्राय फैनानै दसे जिरायबाय गरम मोननायखाय दायो जा मोसागोन सिख्लाफ्रा आरो बिथां सारखौ दिनैनि जि गेवलां हाबाफारि बेखौ बेखेवनानै होनो थाखाय खावलायबाय
सान्दुङाव गंगार खावलायालाय जाहाबलांबाय खावलायालाय Logoper pertama जोब्बाय आरो जोबनाय लास्ट मोसादों जोंहा सोरांसा मुसाहारि बेखायनो नोंखौ दोनखारदों आं साम' गरसेखौनो रानना जागोन मैयाखौ सानैजों संसार जागोन खर'आवथ' बिदि सनाया नारें खमला बादि मोनफ्रुलांबाय गासिबो फागुननि सान्दुङाव गंगार खावलायालाय जाहाबलांबाय सनाया नारें खमला बादि मोनफ्रुलांबाय बेसर बिबारनि दख'ना गाननानै बोज्लाय जानजियाव दिहुला Welcome Sirok. Mulai serang. Bye जोबनायनि. जोबथाबाय दिनै प्रग्रामा. लोगोफोर दिनै खनबायबो मोसाबायबो बिराद मेंबाय आरो ओमफ्राय ओंखाम उखैजोब्बाय बिरादनो दायो ओंखाम जानाय जायगायाव थांसै जायगा गैथ'आनो स' लोगोफोर ओंखाम जानो फैबाय ओंखाम जायगाखौ नायना लायग्रोनोसै फै खेबसे जायगाखौ नायना लायग्रोनोसै मा नेदों नोंसोर बेयाव मा नेदों ओंखाम जों जायगा नायग्रोनो दे केमेराजों मादो बेयाव सोरमोन जायगा दंना गैला दङ जायगा दंबावथ' आरो जों जाना लाग्रोखानोसै ओंखाम जायगा दङ आखाइ सिगोन पुनम ओंखाम रानग्रा जोंनो पास होलायलायदों दासो फैनायखौनो दा बोरै मोसागोन दिनै ओइ गितिका बोरै मोनखो मोसानानै देलाय मोजां जाना लानोसै जेम्स जाबाय जाना लानोसै आंबो लोगोफोर